हेल' सनाफु। हेलौ। नै जोंहा लबिया फैदों, आंनि लोगो। ओमफ्राय आङो आलासि जानो लिंहरदों, गोबावसै नालाय जों सानैजों लोगो मोनैया। ओमफ्राय दिनै जोङो मा मा खालामनानै जायो नोंथांमोनहा नायलांबानो जाबाय। ओमफ्राय आङो थास' नुखानाय दं, बे थास'खौ जावनो लिंहरदों आं लबियाखौ। थास' जावनानै संनानै जागोन जों, आरो बिनि उनाव मा मा गोसोखाङो ओंखाम बे संग्रायाव जोंनि मा मा खोथासै। नुयो, जोंनि खोथासै। थ' सनाफोर नायलांदो बिदिब्ला जोंनि भिडिअखौ दिनैबो अन्नानै नायदो दे। जोंनि थाखाय जोंजों जाजानो थाखाय थादों सिबाय। नैबेहाय नै लबिया होखावखाबाय। देखो देखो। नैबे गावदां दां नै मोनसे मेरलासो मानसिफ्रा ओंख्रि आन्दायो, ओंख्रियानो मेरला, गोसो जाबा मेरला ओंख्रि। आयु मोजांथार नै, वाव बरिया बरिया। माइब्रा स्रोलायबाय। थास' माइब्रा, वाव। नोंनिफ्राय आंसो बांसिन मोनदों। दे बांसिन जादो बाल, आंहा केमेरामेन ना। बाबरे। नोंनिफ्राय आं नोंखौसो नेनानै दोनखादों बे थास' नुबाय स्लब स्लब देखो। फैनानै हाजोआव आं हारसिं जावनो नागिरदोंमोन, लोगो जाफैफालायबाय। सोबखौनो गावल' जानो नागिरो। एकदम माबा जाखुमाबायदां, माबा मोनखुमाबायदां नंनानै फैथारबाय आरो नोङो दिनै बेरे फुंजानि फुंजानि। बेरे फुंजानि मानि जायाफ्रा मेलाखौ सोलाबाय थानानै। बरिया। माने माबाजोब्बाय आंना लस जाजोब्बाय लबियाया। लबिया ओरैनो जादों नामा? ओरैनो थैदों लबिया नामा? हनै बे मोनसेखौ मानो गारखो? बैयो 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 बै देन बे औ औ मा फाग्लालै बेलाय मानसियालाय, मा थङा थङा मानसिलाय बेरे, खामानिखौनो एख' रोङा र'। थाइजौ बिलाइ बेयो सेस। ओइ थांफाबावबाय दरसे फाग्ला दरसे। बिदिखौ मोनजानायानो जायाना जोंहा। ओइ बरिया, ओइ ससे थाबावबायलै। नै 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 हनै देवद मासेबाव बा। आं मोनसे जि मोजां दाउसा खर'। ओइ हाब नै मेरलाथार। हजामबा गारहरफाबाय दरसे बैजों। मोजां नङा बे। फाग्लिखा बैलाय। जाबाय दे। बरिया थाइजौ बिलाइयाव साला। ओइ माबा माबि थागोनलाय बाल। आयु बरिया। आं बे जिनिसखौ नागिर। एले नै ओइ दुगि गावखौ मोननो गोरोंसिनबाय, गावखौ एल' होबाय आङो। आं एल'बा मोनगौमोन नोङो सालि। नैबे नांगोनबो नै फाग्ला। जाबाय बुरजा मोनखो। आयौ दोनदो बाहायनो, एसे रानस्र'थोंसै, सैनोसै, साइज खालामसै। जा बुरजाखा नै थास' बेदरा। जानोसैलाय जोङो लगे लगे खे लगे लगे प्राइस थास' जावनानै जानोसै। दारि गारदो दे, दारि गारनानै स्र' दोननानै ओमफ्राय सैनोसै। गोथाङै जादो फाग्लि। स्लब आं दाउसा खर'। नै मालाय लबिया अमा खाना सावफैबाय। जा जानायखौबा जोंनाव आलासि जालांबावनोसै नो अमा खोमाजों। लबियानि आखला मोनजानोसै हाजेव जेव साला। जानोबाल' फैयोथ' बियो बिरादथार फाग्लिया, गावहानो नुवाखै जि मावथारबाय। ओमफ्राय बिराद गोबाव जाबाय जोङो जालायलायिया, दिनै जानोसै लोगोफोर। नायदोलाय दे सनाफोर दे। सनाफोर दे। लबियानि जानायखौ ओमफ्राय आङो हाजोब्बाय खोमाखौ। ओमफ्राय नै सालायखौ हानोसै। ओमफ्राय लोगोफ्रा सोर सोर मुगैयो कमेन्ट हरबानो जाबाय सालायखौ। ओमफ्राय सालायखौ सोर सोर मुगैयो कमेन्ट हर, सोर सोर मुगैया कमेन्ट हर। मादै जासुलिया होथारनोसैलाय नै, सालायखौनो जाथारनांगौ सालाय। गलद' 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 होनबाय। हेल' सनाफोर लोगोफोर। फैलायबाय नै जोंहा। मादैया दिनै जानाय भिडिअ लाबोलायबाय। ओमफ्राय नै नुखाबाय आंनि लोगो लबिया लबिया। फैदों। ओमफ्राय जों जानोसै ओंखामखौ सानैजों जि खस्थ' मेहनत खालामबाय, लबियाबो आंजों हेल्प खालामबाय जानाया। ओमफ्राय नैहाय खोन्थाद' अमा खोमा नै जाग्रोदो। लोगोफोर। मोनसे मोनसे जाग्रोदो। जानोसै। ओमफ्राय थास' बेदरजों नाजों, ओमफ्राय गोथाव लाइ जाबाय, मोजां जाबाय। लाइ फाजा, ओमफ्राय मुला मुला खाजि, खाजि, गुमा गोथाव गुमा गोथाव बाथोन। बाथोन। गोथावसै ना? बिराद गोबाव जाबायमोन आं लोगोफोर जायैया। नायदोलाय लोगोफोर दे। गोथावथार ना? बानलुबो होआखै आं, संख्रिल' होना रुदां, बिदिबा आंगाया। जानोसो लुगैलायसिगोन अमा खोमा। बेयो जाहैबाय थास' फेन्थाजों नाजों। नाजों जोंखौ नुखाबायना थास' फेन्था। दहायसो जावदों, बेखौनो जावब्रबबायबो, संबायबो, जाबायबो। जोंना लगे लगे खेल लगे लगे फ्रेस होथारबाय जों। ना नाखौ लानांगौ। आं नाखौ नाङा बारा, ला नोंहा ला, आंनो बिदैखौ एसे हरबावलाय जारौ, बिदै हो गया बास। ओमफ्राय ओंखामखौ जाथ' आङो, नैबे बुस्थुखौ जाग्रोगोन दा। आयु बाला मासि साइज। बिदि रुनानै जानांगौ सिम्पोलनो। गोथाव ना? आख्रमन होनदों। लाइखौ ओमफ्राय मुला खाजि। जानो नाङा लोगोफोर, रुनानै जा, रुनायाबो। संख्रिजों रुदों, बिराद गोथाव। ओमफ्राय बिनि आइडिया मालाय। डाइरेक्ट दैजों लाइजों रुफानो नाङा, दैखौ ग्लाब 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 गोदौ होग्रोदो, संख्रि होदो, बानलु गोथां, सामब्राम पियाज हाना होदो, ओमफ्राय ग्लाब ग्लाब गोदौबा लाइखौ होदो, होमबा बिराद गोथाव जायो। बिराद गोथाव जाखादोंलै ओंख्रियाबो। गोथावबा। गोथाव जादोंना? गुमा गोथाव बाथोन, ना गोरान। गुमा गोथाव बाथोन। बेहा जोबसिगोन नामा? आयौ, आंबो जोबसिगोन नामा? आं लासै जानो रोङाहाय बिराद। आंबो लासै जानो रोङा। अमा सालाय जाद' अमा सालाय। बेदरखौल' दाजाथ'हाय। आयौ, खम मोनजा जानो गिनानै फाग्लाया मालायनाव फैनानै जि दुगिबाव। जानायाव खम नङा बेयो, जासिबो नालाय जि थाब थाब जानो नागिरो। साननैसो। नायदोलाय लोगोफोर जानायखौ, लबियाजों जासुलिजों जानायखौ गोबावसै मोनना नुयैया। जों सानैजों नै, जों सानैजों जायैया जि गोबावसै मोना लोगो मोनलायैया। नोंसोर नायनो नायनो होनखायोना लोगोफोर, नुबायना आं जानायखौ टाइम पास नायदोलाय। मासि गोथावथाय बियो बे लायाना, मा होनो सरलपारानि जोंहानि फंबायनियाव सासे रिलेटिभ दं नालाय मोनसे, आरो बे होफैदोंनो, ओरैबायदि गोदैखा। गोरालायबावसो, जों मोनहोखायाखै, आदा खावनायासो मोनहोदों। बयल। ओंखाम उखैयैया ओंखाम उखैलायसिगोन ना लोगोफोर, जादो। सोरबा खहाबा खहाबा जादोंबा जों जानायखौ नायदो, जादो। खोमाखौ जानोसैलाय। आं जानायखौ फिसाजोआ नुबा गावल' जायो आं जाहोलाया होनलायसिगोन जोंहा। जोंहा बिमा बिमासो जायोबा फिसाफ्रा मारै मोनजालायखो? आरो बिसोर भिडिअ ओंखाराना। अमा मोदोम दाउ मोदोम जाया, हारा हुरा अमाबाबो खोमा आथिं बिदिखौसो गोथाव मोनो। जोंनाबो बिदिनो। मोदोमखौ जाया। दाउ सिथारबाबो गांखं गुंखंसो जायो गथ'फ्रा। ओमफ्राय फिसालायाथ'। खालि मुला मोदोम भाजिया जा फाग्लि। खालि मोदोम बाराखौनो जाया बोखानो जाया बेयो मालाबाबो। होनना दं। दे बुरजा बुरजा जा मा जानोनो हाया नोंलाय। जानो हायाखै। नोंखौसो होनदां गुमा गोथाव बाथोना जि गोथाव हरदो ओरै ओंख्रिया होनोलाय। ओंखामाव नांलायथारबाय। आइ फिसा। जोंना जायगायानो जायाखैहाय जाबाय नि ओंखामाव नांलायबायहाय मादै। लोगोफोर जोंना बिदिनो एक्सपार्टद्राय नङा नालाय। गाला गिला। गाला गिला। जोंना बेनो मोजां ना लाक्जारियास स्टाइलाव गैला जों बुरैबायबो नालाय गोदो जों एक्ट्रिस जानो मोनाखै एबार जों एक्ट्रिस जाबाय बाल ना। गाबोन आंथ' लोगो actress जाथारगौमोन। मोनलायगोन लोगोफोर दा बर्थमान लोगो मोनलायाखै नालाय मबाइलाव नायदो मा नायनो लुगैयो होनलाय नायदो। नोंनाबो मेरला लोगो दं ना? मेरला लोगो दं। नोंखौबो नायनो लुगैयो? आंखौबो नायनो लुगैयो नायनो जमबावो नो सिबायफोर गथ'नो। नै जाखांसै आं जानायाव हायालै रावबो जानो होनबाथाय आंना खरा खरिसो। दस्रा जाथाक मुला खाजि। मालाबानो हानहरजोबनानै जाथारबायहाय बियो आं हास्लाबलाय लाङासै। मुला खाजि होनबाथाय फाग्लि जाखायो। नायनांसै। जेरावबो थांनांगौ गैया मा गैया मबाइलखौनो नायबाय थादो जोंखौनो नायथ'बाय थादो। आयु सोरखौ नायनो थिनहरबाय थाखोथाय बे? आंनि लोगोफोरखौनो मालायखौ होनाखै नायदा नाय आंनि लोगोफ्रा नायो नोंखौबो आंखौबो बिराद नायोथ'। मेरला लोगो दं आंहाबो। बिराद गोथाव जागोन ना थास' बेदराबो? बिराद गोथाव दे अमा खोमाया। न' बेखौ जा दुरबल मानसिफ्रा। दुरबल नङा। होथारलायबाय आबो होनोबाय होनसिगोन ना मानसि जोंखौ होथारलायबाय। आंहा जाखांबावबाय जामबिला। ओंखाम जाला? आं नाला ओंखाम जादो दे खुनुरुखुम ना खब जा जानोनो हाया जामबिया। हायो ग्लब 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 जाथारसां थांदो। बुरजा बुरजा सोबाल खेबसेनो। आं बुरजा सोखादों ओंखामा आंना एसे बांसिनखामोन। नङा ओरैखौसो बांसिन हायदों। ओरैखौसो बांसिन हायदोंथ'। नों हरनायालाय? हायनायानो गैया होनखासै। लोगोफोर आंना दिनै जानाया थालिर लायाव लायबावदों मादैया लबियाखौ लोगो मोननानै थालिर लाय लायगुलायबावबाय जोङो। मालाय बयबो थालिर लायावल' जायो नालाय जोंहाबो सोलों सोला दाउखि सोला सोलोंबाय आरो। जेबो एक्सट्रा सुटिं रोङा जोङो जेबो डाइलग रोङा जेबो माबा गैया नालाय। सोलों सोला दाउखि सोला। जानायखौनो होलाबायबाय लोगो थिगै लोगो हमलायो होननानै। जोबलायलायबाय मालाय बेना। आं जानायाव रावबो हाया ओंखायनो जानायनि बादि दाहोखांखायो आं। आंहा गुमा बाथोन दंबावो। आं माला माला जाखांखोथाय गुमा बाथोनखौ? जानो लाबावदो हनै मोनसे बै मोनसेखौ नों जादो बाल। थेब्रे जाबाय लोगोजों उन्दुनोसो ओंखारसै दाना खामानि मावनो बासिगोन। जायगायानो थोआ नोंनावसो होलानो नोंहा। बे खोमा मोनसेखौ नों जानांगौ ना आं जानांगौ? नोंबो जादो आंबो जागोन। मोजां मोनदों ना गाज्रि मोनदों कमेन्ट हरदो लोगोफोर। जाखांनायखौ सोरहा आंना बेमार गैया जाम्बिला। नोंनावसो बेमार दंमोन हाख'बाय दाथ'। देहानि बेमार नङा बे सोमजिनाय। आङो लोगोफोरनो जाखोन्दाखौ होयो माने होनना बुंबा अनलाय अनलायनाया बावनो हायिनि आंनावबो दं साला बावनो। आं जाखोन्दाखौ होखुमानांगौ होनांगौ नों ओमफ्राय गारलायनो हाया। आं बेखायनो जाखोन्दाखौ बयखौबो होनांगौ। अनखायो आंनि थाखाय रावबो सासेबो दुश्मन गैया। नोंसोरबोथ' मिथिखायोना लोगोफोर। नै ओमफ्राय आंहा नोंखौ नेबाय थानांगौ आरो। सिखारग्रोदो नोंहा। सिखारग्रोदोलायबाव। नङाबा जाबाय। नङाब्ला जाबाय जाबाय जाया जादों खमनै जादों माथो जानो हाथारा नोंलाय। जानो हायो। दुरबल बुरजा बुरजासो। जाखांबाय। नै ओरै खालामनानै बुरजा सोब्रा आखाइ बिजौजों बे सोना। जायगा गैला आं आखाइ बिजौजों सोखाया। होमबालाय फोजोबनोसै भिडिअखौ। फोजोबदो औ नोंबो जाजोबदो। नों हारसिं जादा दस'नाफोर लबियाजों जासुलिजोंनि जानायनि भिडिअआ एसेयावनो जोब्बाय। ओमफ्राय लोगोफोर जोबजासिम भिडिअखौ नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। गोजोन्थों। बाय बाय होनदो। Thank you. Bye bye. ओंखामजोंसो खालामबावो फाग्लाया। लाभ इउ। माथो।